वेलकम बैक टू माय मथुकाल टिकलि टिसिनायाव फिन खनसेबो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों। दिनैनि भिडिअ'आ मा जागोन नोंथांमोनहा आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय कि आं दिनै फर्स्ट टाइम फुजि एक्ट्रेसनि दखानाव थांनो नागिरदों आरोना हेल' लेडिसावहाय। ओरैनोथ' आं बिथांनि इउटुब चेनेलावसो नायबाय थायोमोन। बिथाङा बिराद मोजां मोजां दख'नानि कालेक्सन लाबोयो गावनि जा बिबार ब्रेन्डनि, नोंथांमोनहाबोथ' नुखागोन। ओमफ्रायहाय आं दा दिनै बेखौनो रियेलाव नायनो नागिरदों आरोना। ओमफ्राय लोगोआव नोंथांमोनखौबो लानानै थांफागासिनो आङो, नोंथांमोनहाबो फैफाबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै आङो रेडि जानानै ओंखारबोखाबाय आरोना, न'नि लामायाव दं आङो। ओमफ्रायहाय आंजों लोगोआव थांगोन आदानि फिसाजो, बियो टाउनावनो थाखायो आरोना। बेखौ टाउनाव लोगो हमनानै ओमफ्रायहाय थांसै आरोना हेल' लेडिसावहाय। दा नोंथांमोनहाबो फैफाबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां नै आंनि खिथुनि भिउखौ एसे नायनानै लाग्रोदो लोगोफोर। बिराद मोजां नुदोंना नै हाजोजों जोमैजों नै बिफां लाइफां बिराद मोजां नुदों आरोना लोगोफोर। बेनो जाबाय जोंनि समायना रमायना गामि आरोना। ओमफ्राय नै आङो बाव केमेरा लागायसै आरोना, ग'प्र बेगाव दंनाय। दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैफाबाय थादो। थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ। वेलकाम टू मट' भ्लग लोगोफोर। ओमफ्राय नै लामाखौ इगनर खालाम आरोना, ओमफ्रायहाय साइड साइडनि जा दुब्लिबारि बेखौ नायनानै इन्जय खालामदो लोगोफोर। नै बिराद मोजां नुदोंना भिउखौहाय ओरैजायबो नै दाबायदि बोथोराव ना लामाखौ बिराद मोजां नुयोना लोगोफोर, ओरैबायदि गोथां गोथांनो। आरो दुब्लिबारि थाबावबाथ' बिराद समायनासिन नुखायो आरोना माइबारिनि समायनायजों। आंना अइलाबो गैला। ओमफ्राय नै बाव नै बे पेट्रल पाम्पआव एसे फिल आप खालामनानै लासै आरोना लोगोफोर। दा ओंखारबोबाय आरोना। आं दाख्लै जे भुटानाव थांदोंमोन ना, भुटानाव थांनानै फुल टेंकि खालामबोनायनिफ्राय दिनैसो सोफिनदों आरोना लोगोफोर। ओरैनोथ' जेरावबो थांखानाय जाखायाखैमोन नालाय, ओंखायनो सोलिबाय थादों। लोगोफोर दा आङो आदानि फिसाजोखौ लानानै ओंखारबोबाय आरोना। दा थांगासिनो हेल' लेडिसावहाय। नोंथांमोनहाबो फैफाबाय थाबानो जाबाय। मोनफैबाय लोगोफोर। आं लकेसनखौ मोजाङै देखायगासिनो नोंथांमोननो। लोगोफोर नै सौफैबाय आरोना लकेसनाव जोङोहायलाय नै बेयावनो आरोना, जों थांथ'वाखै। नै बाव पार्किं बाइक दोननायाव दङ आरोना। ओमफ्रायहाय नै ओरैजाय थांबाय कमार्स कलेज, ओमफ्राय बैलाय आमुल लक्ष्मि आहार। दा बेनि अपोजिट साइडआवनो आरोना हेल' लेडिसा। दा थांनोसै लोगोफोर, फैफाबाय थादो। नै बेलाय नै हेल' लेडिस, नैबेजों थांसै आरोना सिरिजों। सिरि गाखोलांसै, गोजौआवसो नालाय। फार्स्ट टाइम। नायगासिनो ब्लाउस फसायबाय
मोजांथार ओमफ्राय आंबो ब्लाउसखौनो नायनो फैखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो लाबाय माखौ लादों आं गानबा देखायगोन नोंथांमोननो नै नानिया कनफिउस जानानै दं लानो ना मानो बिराद मोजांखा आरोना दख'नाया मानि सिजौ ब्रेन्डनि नै बिबाराबो मानि ब्लाउसखौ बेबायदि कालारनि लादों आरोना बियो ओमफ्रायहाय फ्रेसार्स डे फैगासिनो नालाय दा बेयावनो गाननो नायगासिनो आरोना लानो ना लाया कनफिउस लादो फसायबायबा ओमफ्राय ओरैजाय नै ब्लाउस गोजा आरोना लोगोफोरनो ओमफ्राय आं ब्लाउससो नायनो फैदोंमोन ना ओमफ्राय ब्लाउस मोनसे लाबाय आङो ओमफ्रायहाय मोनसेनि उनावथ' मोनसे फसायखायो नालाय ओमफ्राय आरो दा दख'ना गांसे लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दख'नाखौ अबेखौ लादों आङो नोंथांमोननो गानबा देखायगोन आरो आङो नैबे एफएनएफनिनो ओमफ्रायहाय नैबे लफाय गोजा आरोना गोजौनिया ओमफ्राय नैबे मानि बिबार ब्रेन्डनि गोजा आरो सेन्देलाबो मोजां मोजां दंथारो आरोना नैबे फ्लेट गोजा आरोना ओमफ्रायहाय नैबेसाय एसे हिल्स दं नै बेयाव गोजौआव हिल्स गोजा आरो हिल्सबाबो बांद्राय गोजौद्राय नङा आरोना नै बेगबो दं नै लोगोफोर बिराद मोजां मोजां ओमफ्राय ना इयारिंसफोर बेखौ बिराद मोजां नुखादों मा आगर होनोथाय बेखौ स्ट्रबेरि नैबे फाथै ओमफ्राय नैबे मा बेथ' गोदानसो दां नैबे खाथा नेमखिनो लोगोफोर नै नांगौबा लांफैदो थाब थाबनो गोदानसो कालेक्सन बियो नैबे बाटारफ्लाइ लेभेन्डार ओमफ्राय पिंक अर्किड अर्किड नै बिराद मोजां मोजां गासिबखौबो फसायजोबखायो बिबार ब्रेन्डनिखौ मा होनदों नै बेखौबो मोजां नुखादों नै जबा गिदिर ना बियो अरेन्ज नैबे एकदम निउ मा आरोना झुमकानि एकदम लेटेस्टार बियो ओमफ्राय नैबे साहा बिलाइ बेखौ ग्रिन कालारखौ बिराद मोजां मोनदोंमोन आङो ग्रिननियाव येल्ल' ओंखारदों सफैथ'वाखैना ओमफ्राय रेड लाभ नै एकदम नै ओमफ्राय नै बेयो नैखौबो फसायदोंमोन आं एकदम ब्लेक जबा दावराय आगर नाय दावराय नै एकदम बिराद मोजां गानै लोगोफोर नांगौबा लांफैनो हागोन आरोना एकदम गोदान कालेक्सन गोजा आरोना बे लेटेस्टनो गोदानसो सफैजोबनाय नांगौबा थाब थाब लांफैदो ओमफ्राय ओरैजाय नै बिदनबो दं आरोना ओमफ्राय नैबे हिन्जाव गोदान गानग्राफोर पार्टनि मुगानि ओमफ्राय नैबेनिया सिजौ ब्रेन्डनि आरोना बियो ओमफ्राय नै लोगोफोर सेन्डेल्सफोरनि नै स्टक आरोना बाव ओमफ्राय नै दख'नाफोरखौ बावबो दोनो ओमफ्राय अबेबा गोदान सफैनायनो बेखौ दिहुनथ'वाखै आरोना अबेखौबा दिहुनबाय आरो दा नोंथांमोना थाब फैनानै लांफैबानो जाबाय मा लांनो फैखो मा लाखो फात्ताखौ मिथिला नैबेयाबो आंजों फैफानानै लानांबाय मिथिबाय दा आं ओरैनो ब्लाउससो लानो होननानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय ब्लाउसजों लोगोआव दख'ना लानाय जाबाय आरोना आङो दख'ना मोनसे बिराद फसायनानै लानाय जाबाय आरोना दा जेब्ला गानगोन नोंथांमोनहा नुगोन नोंथांमोननो देखायगोन आरोना आङो ओमफ्राय मा दख'नाखौ लादों मा मादों गानबानो मिथिगोन आरो बिराद मोजां जिरायग्राबो होखादों फट'बो लाबो स' लोगोफोर जोङो ओंखारबाय आरोना हेल' लेडिसनिफ्राय दा नोंथांमोनहा मा लादों मा मादों नोंथांमोननो उनाव देखायगोन आरोना आङो